साहा हिमालय खोला बुरलुंबुथुर हरै सानजा हामाय बंखासार सोनाब संकस मारुनि गेजेराव थानाय जों बर'सा। जै होगोन जों अरायबो बर'सा देरहासार। जै होगोन जों अरायबो बर' राव गेवलांथों। है बयबो तामुलपुरनि गोजोन फोथाराव खुंगा 61थि बोसोर जथुम्मायाव बर' थुनलाइ आफादनि मेला। जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो। आलासि महरै नुजाथि फैगोन जोंनि हादरनि हादरगिरिया। बिबार सारफावनानै फरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर रामनाथ कबिन्दखौ। गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि बिबार सारफावनानै बरायगोन तामुलपुरा मानाव गेदेर रामनाथ कबिन्दखौ। गासै हारिनि मावनाय दांनाय राव हारिमु आसार खान्थि लेखा सोलोंथाइ आरो संसार जानाय गोरोबलायनायखौ लाखिबाय थागोन। बुहुमनाङै सारफावगोन जोंलाय बर' रावखौ थुनलाइनि गेजेरजों। मुलुगनाङै मिथिहोगोन जोंलाय जोंनि बर' थुनलाइखौ। समायना जोंनि बड'लेण्ड गोदै बेसेबा बर'नि रावा। सोलोंथाइ राव हारिमु धोरोमजों सिबिलांगोन बर' थुनलाइखौ। जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों अरायबो। जै होबाय थागोन जों अरायबो बर' राव गेवलांथों।